सिमेन्ट दैमानि दालां सिङाव बोखांनो मोन्दों सासे बर' सुबुंनि गोथै सह। दिनै फुंनि 5 रिंगासो समाव सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट दैमानि दालां सिङाव 45 बोसोर बैसोनि सासे बर' सुबुंनि गोथै सहखौ गोजावना थानाय थासारियाव बोखांनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला सिमेन्ट दैमायाव दालां लुनायनि बिबानाव थानाय सुबुंफ्रा दिनै फुंनि समाव दालां गाहायाव नांथानानै थाफैनाय गोथै सहखौ नुसनदों। जाथायखौ मिन्थिनाय लोगो लोगो सिमेन्टसापरिनि पुलिस हान्जाया जाथायथिलियाव सौहैयो आरो गोथै सहखौ गावसोरनि आवथायाव लाबोनानै नायबिजिरो। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला बोखांनो मोननाय गोथै सहखौ सिलाफोथार हालामनि भगवान बरगरा गामिनि हायथा बसुमतारी होनना सिनायथिनो हादों। नखरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला अरुणाचलनि सोनाब सियां जिल्लानि दालि गामिनि सासे सुबुंनि न'आव खामानि मावनो थांदोंमोन। उनाव समबारखालि अरुणाचलनि सुबुङा नखरनो फोरमायहरदों हायथा बसुमतारीया गैया होननानै। नाथाय दिनै हरखाबै सिमेन्ट दैमायाव गोजावना थानाय जाथायखौ नखरनि सुबुंफ्रा गोरलैयै गनायनानै लानो हायाखै। मख'नो गोनांदि पस्टमर्टेम आरो पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो हायथा बसुमतारी थैनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो मोनगोन। थैनाय हायथा बसुमतारीया 4 गथ'फोर दंमोन। गोथै सहआथ' जोंनिनो बिदा गामियावथ' हायथा बसुमतारी होनो, नाथाय गुबैयाव पान कार्ड आधार कार्डआव माने भारत बसुमतारी दं आरो बे भारत बसुमतारीया जोंनिनो बिदा। बिसोरो माने बे दानै बेबायदिनो बैसाग मासाव बैसागु बायदिसिना मागिनानै हामबाय सामबाय फुजा खानानै मालिक अरुणाचलनि बे दाले इग' साइडनि खाथिनिनो बिनिफ्राय माखासे मालिकफोर फैनायखाय, मालिक माने आबर मानसि, बिसोरो सोंनायखाय दाहोना थानो हागोन नामा होननायखाय बिसोर हागोन होनबाय। फैसानिबो आंखाल मावनानै जाग्राखा, बे दाननायाबो दैज्लां बोथोराव सोलिला नालाय, बेखायनो बिसोरो बिदिनो 4सो थांदोंमोन। 4 बिदा फंबाय, 2 सावख्ला बसुमतारी आरो बे दा रुंसारि जानाय भारत बसुमतारी, बिसोर 2 बिदा फंबाय आरो सासे इंराज ब्रह्म आरो सासे सोमखोर बसुमतारी। ओमफ्राय जयै लांदोंबाबो बिसोरखौ एक्सट्रा दोननाय जादोंमोन। सोमखोर बसुमतारीया सासे मालिक एक्सट्रा आरो बे भारत बसुमतारी रुंसारि जानायाबो बेबो एक्सट्रा। ओमफ्राय सावख्ला बसुमतारीजों इंराज ब्रह्मजों सासे मालिकनाव ज'। ओमफ्राय बिदिनो बिसोरो थांनाया समबाराव थांदोंमोन, हामबाय फुजा गामियाव देवबारै हगारसारदोंमोन। ओमफ्राय समबारनि अखानायै मालिकआ लांदोंमोन। लांनानै बेबायदिनो समबाराव थाहैनानै बिदिनो बुधबारना मायाव केम्पआव गैया होननानै मालिकआ नागिरफैदोंमोन, खारबोबाय होननानै। ओमफ्राय फैसा एडभान्स लानायखौ बिफिनदोंमोन, ओमफ्राय फैसा एडभान्सखौ हरफिननाय जादों। ओमफ्राय दा बिदिनो बबेबा खारदोंसो ना मादोंसो ना मानो न'आव दाबो मोनफैयाखै होनना मालिकआबो सोंहरबाय थादोंमोन। जोंबो मानो दासिमबो मोनफैयाखै होनना सुल लाबाय थादोंमोन। दा फैयै नै दिनैनि 7 थारिखआव जुननि 7 थारिख 7 थारिखआव दिनै सापरि बे आसामनि दैयाव 5 बाजिसोआव मोननाय जादों। बेनिफ्राय गामिया मा? गामियाथ' जोंनिया पन्सायतआ सिलास्रि पन्सायत, गामि पस्ट अफिसा बगमानानो, गामियाबो बगमानानो, ओमफ्राय जिल्लाया जाहैबाय धेमाजि।